दोनदो दसे।
जोंहा एखे बड' ब्लगाव बुंदों कमेन्ट लागाव दे कमेन्ट खालाम फाटाफाटि गाव सिलाहरजोब दे सोर दङ दे गाव सिलाहरजोबदो लागाव फाटाफाटि जोंहा एखे बड' ब्लगाव फाटाफाटि कमेन्ट बे फाटाफाटि कमेन्ट खालाम जोंहा एखे बड' ब्लगा लागायदो सिखाव मोसौ सिखाव फैलायबाय नामा हो फैयो एखे बड' ब्लगाव बुंदों अन थेंकिउ जोंहा एखे बड' ब्लगा उन्दुबाय नामा ब्र ओंलै उन्दुबाय टावार नाङालै बायरायावबो नाङा जोंनाव दे जोंहा ब्लगा बुंदों हेलौ गाइस प्लिज दे लागायनानै गाव सिलाजोबनानै हरदो दे बुंदों अन जोंहा मोनाबानो जाजोब्बाय आरो ओमफ्राय जोंहा बल्टु ब्लगा हेलौ फाटाफाटि कमेन्ट कर' गाव सिलाहरजोबदो बल्टु ब्लगाव बुंबावदों नों एखे बड' ब्लग मा बुंदों बल्टु मा ओंख्रि जालायखो गोथावथार नामा जोंहाना मानामुनि आलुसो गोथावआनो नङा सोर मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे एखे सालथे नोंस्रालाय मा ओंख्रि आरो बल्टु सालथे नोंस्रालाय मा ओंख्रि खोन्थाहरदो दे
अन खालामदो दे। थेंक इउ बाय बाय। आं अफ खालामसै।